आरो बिनि गेजेराव हाबसननानै सोरबा थार्ड पार्टी हाबनानै सोरबा फरायसा आफादानो जा सोरबा राजनिति हान्जायानो जा सापर्टसो खालायनांगौ आंनि नोजोराव मानोना बे मोनसे समायसा प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन इउजि ब्रह्म बिथांमोनानो क्लियार खोथा बुंदोंमोन दिनैनिफ्राय रन्जन दैमारियाबो उदां जाबाय रावबो सेंग्राफ्रा दिनाव जेलाव थानांला रावबो सेंग्राफ्रा दिनै केस जोब्बाय होननानै बिथांमोना स्पष्ट खोथा बुंदोंमोन फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौबो आं खावलायदों जे बिथांमोना दिनै एनडिपिखौ लानानै राजनिति खालायनाङा हायोब्ला बिथांमोना दिनै सहाय खालाय मोनसे स्पष्ट खोथा आंनि जिथु बुजिनाय आंनि जिथु नोजोरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ जिथु मोनसे हाबाफारि लानानै साफ्रोमबो एनडिपिनि माने केडारफोरनि केस जेलाव थानाय गासै समस्याफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोना जिथु आवगायलांबाय थाथों आरो बिथांमोननि दैदेननायावनो जाहाथे खामानिया जाफुंहैथों आं बेखौ हास्थायदों आरो बिनि गेजेराव हाबसननानै सोरबा थार्ड पार्टी हाबनानै सोरबा फरायसा आफादानो जा सोरबा राजनिति हान्जायानो जा सापर्टसो खालायनांगौ आंनि नोजोराव मानोना बे मोनसे समायसा गोबाव बोसोर आन्दलन खालायनानै दिनै मोनसे पिस शान्ति सुक्ति जानानै फैदों माने पिस एग्रिमेन्ट जादों बे पिस एग्रिमेन्ट जानायनि गेजेरावबो दिनै समस्याखौ दिनै मानो फोजोबनो सेस्था खालायाखै बेहायसो आं बुंनो नागिरनाया नैबेसो जे एनडिपिखौ लानानै मानो राजनिति खालायबाय थादों बिथांमोना दिनै गावसोरनिनो सरकार बिथांमोना बुंनानै लादोंमोन सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन इउजि ब्रह्म बिथांमोनानो क्लियार खोथा बुंदोंमोन दिनैनिफ्राय रन्जन दैमारियाबो उदां जाबाय रावबो सेंग्राफ्रा दिनाव जेलाव थानांला रावबो सेंग्राफ्रा दिनै केस जोब्बाय होननानै बिथांमोना स्पष्ट खोथा बुंदोंमन दिनै पावाराव फैनानैसो मानो उल्था जाखो सुक्ति खालायनानै फैनाय लोगो लोगो खोथा बुंदोंमोन आरो दिनै जों नुनो मोनदों जे बिथांमोना खालि मावदों गगोन बेखौ बिथांमोना बुङै बुङै दायखौ एरायनानै थाबाय थानो नागिरदों दिनै एक्स एनडिपि इउनाइटेड फ्रमआ मोनसे दिनै आवगायबाय थादों खामानि मावनो नागिरदों जों नुनो मोनदों जोंबो नुदों आंजों दिनै बिथांमोना जुगाजुग लायाखै जे आङो बिथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय आरो बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै जिथु मोनसे इनिसियेटिभ लादों मोजांनि खोथा जोबनांगौ केसफ्रा जोबनांगौ रावबो सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानो नाङा जुदि शान्ति सुक्ति जाबायब्ला दिनै केसआव थानायनि मानो बाथ्रा फैबावनो दिनै बेहाय सोरबा सासे बेक्तिया बा सोरबा सासे संगठननि बेक्तिया दिनै क्रेडिट लानानै दिनै जोंनि एनडिपिनि सेंग्राफोरखौ दिनै बिपदआव मोनसे खैफोदाव खोलैनायनि मोनसे षड़यन्त्र खालायनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो साफ्रोमबो एनडिपिफोरा बेखौ सहायनो हानाय नङा दिनै नुनो मोनदों 2020नि जुदि 27 जानुवारियाव सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै हिसाब खालायना नायबानो जाबाय दिनै खै बोसोर जाखो बे समहालागैबो दिनै एनडिपिआ दिनै रावबोआनो गवाखैब्ला दिनै सासेबो जुदि गवाब्ला जेलाव थांबाय थानांगौ जायोब्ला कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादोंबा दिनै बिथांमोना मा मावदों जोंथ' नुनो मोनो सरकाराव थानानै बिथांमोना गावसोरो दिनै रम रमि मोनसे इन्जयमेन्ट लाबाय थादों माखासे सेंग्राफ्रा दिनै कर्टआव थांबाय थादों फैसा थाइसेबो हराखै बिथांमोना खुगाजोंल' बाथ्रा बुङो गनांगौ बिथांमोना सख'गोन बेबायदि बाथ्रा बुंनानै दिनै एरायबाय थानायखौ जों नुनो मोनाखै ओंखायनो आं खावलायदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौबो आं खावलायदों जे बिथांमोना दिनै एनडिपिखौ लानानै राजनिति खालायनाङा हायोब्ला बिथांमोना दिनै सहाय खालाय माजों सहाय खालायनो हायो बिथांमोना लजिस्टिक सापर्ट खालाय बिथांमोना हानायसिमबो दिनै माने खोथाजों सहाय खालाय मा लेभेलाव थांनानै बिथांमोना दिनै सहाय खालायना होनो हायो बिथांमोना सहाय खालाय जाहाथे एनडिपिनि सेंग्राफ्रा रावबो जेलाव थानो नाङा मुक्त जाजोबनांगौ जुदि फ्रि जानो हानांगौ जुदि रायजोनि गेजेराव जुदि शान्ति सुक्ति होननानै दिनै बिथांमोना खावसेखौ जेलाव दोननानै खावसेया राजनितियाव दिनै इन्जयमेन्ट लाबाय थानानै आरो बिथांमोननि सायाव दिनै केस जाबसिनना होबाय थानानै बिथांमोनखौ दिनै जेलाव सोना दोनबाय थानानै राजनिति खालायबाय थानायखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ आरो ओंखायनो दिनै बिथांमोना जे जेबो मावनो हायाखै बे फोरमान सुक्तियाव फैनाय माखासे दफाफोरखौ बिथांमोना दिनैबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै दिनै बिथांमोननि टार्मसआनो जोबसिगोन 5 बोसोर टार्मसआ जोबसिगोन बिथांमोना आरो दिनै मा मावनो हादों बिथांमोना ओंखायनो नुदों दिनै बिथांमोना राजनितिनि नामाव पलिटिक्सनि नामाव राजनिति खालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनायखौ आं लुबैदों आरो बे मासनि 27 थारिख खालि जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिनय दैमारि जोंनिफ्राय थांदों रनसि प्राइमारिनि सिङाव बे बिपिएफनि कर्मि हिसाबै बिथाङा इउपिपिएलआव जइन जाहैदों आरो बिथांजों लोगोसे रसेन बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोना जइन जाहैदों बिनि गेजेराव आं मोननैसो बाथ्राखौ खेंफोरथि होनो सानदों मानोना ससियेल मिडियानि गेजेरजों आं नुनो मोनदों जे बिनय दैमारिया आंनि पिए होननानै बुंनानै लादों बे नंखाय खोथा बिथाङा गाव हयथ' साननो हागौ आंनि पिए होननानै किन्तु बिथाङा आंनि पिए नङा आं बिदि रावखौबो बिनय दैमारि मुंनि पिए लायाखै बे मिसा खोथा नंखाय खोथा बुंनानै फोसावनानै बिथाङा गावखौनो मोनसे दिनै इउपिपिएलआव थांनानै गावखौ मोनसे नाम मोनसे खामायनो थांदों ओंखायनो आं बुंनो नागिरदों जे बे मिसा खोथा
ओंखायनो जोंनि खोथाया क्लियार जों दिनै सोरबाफोर BPF खौ गाज्रि मोननानै व्यक्तिगत हिसाबै गाज्रि मोननानै UPPL आव जयेन जाहैनो हागौ बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन मानोना दिनै जों नुनो मोनदों जे BPF आ रावखौबो नागाराखै आरो रावनिबो एगेन्स्ट नङा दिनै BPF आ मोनसे आदर्श गोनां मोनसे निति गोनां बिनि गेजेरजों दिनै BPF आ मोनसे दिनै रायजोनि गेजेराव हाबदों रायजोआ अनसायदों रायजोआ जोंखौ रावबो गाज्रि मोनाखै ओंखायनो दिनै सोरबाफोर सुबिदा लानो थाखाय गुबुन राजनिति दलाव थांदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया ओंखायनो आं क्लियार खोथा बुंनो सानदों जोंहा रसेन बसुमतारिया जोंनि BPF नि धनसिरि ब्लक कमिटिनि इयुथनि आफादगिरिमोन नाथाय बेखौ थांनाय बे मासनि माने 25 खालार खालि जोंहा मोनसे नैबे धनसिरि ब्लकआवनो मोनसे कनफारेन्स जाना थांदों बे कनफारेन्सआव बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायखादों आरो बोख्लायनानै जोङो बिन'द बसुमतारि होननाय बिथांखौ जोङो धनसिरि ब्लकनि गाहाय माने आफादगिरि हिसाबै इयुथनि आफादगिरि हिसाबै जों सायख'नानै बिथांखौ होनाय जादों ओंखायनो दिनै बिथाङा हयथ' बिबान मोनैनि थाखाय गावखौ बोराबनानै गुबुन दलाव थांनो हागौ जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया ओंखायनो आं बेखौ क्लियार बुंनो नागिरदों जे दिनै गुबुनफ्रा मा सानदों मा सानाखै जोंहा बुंनांगौ दरकार गैया जोंहा BPF मोनसे राजनिति दल हिसाबै रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं ओंखायनो दिनै BPF खौ रायजो राजाफ्रा गोबां धरनाव अनसायनानै दिनैसिमबो रायजो राजाफ्रा जोंनो धनसिरि ब्लकनि सिङाव धनसिरि समस्ति हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिसासाव दं आरो बिसास लानानै दिनै भटखौ होबोगासिनो दं आरो जों मोनफ्रोमबो इलेक्सनाव जों जेनबोफेराखै आरो ओंखायनो दिनै आं नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ क्लियारै बुंनो सानदों जे दिनै जोंनिफ्राय धनसिरि समस्तिनिफ्राय सानैसो BPF नि कर्मिफ्रा दिनै BPF खौ गाज्रि मोननानै थाङाखै बिथांमोना दिनै समाव हयथ' BPF नो भटबो होगोन मानोना दिनै बिथांमोनखौ जों बुंनो नागिरनाया नैबेसो बिथांमोना सुबिदा लानो थांदों बिथांमोना माबा मोनसे आसा माबा मोनसे मिजिं लानानै थांदों बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया फैबाय थानाय दिनाव जोंना थांखिया बिसो जे BPF खौ जों पुनराय सरकार लाबोफिनगोन आरो BPF खौ मोजां मोनो दिनै रायजो राजाफ्रा BPF नो भट होगोन आरो बे जोंनि क्लियार आरो नुनाय आरो बे रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिदि बजबना लादों ओंखायनो दिनैबो आरो जोंनाव बिनो फैबाय थादों साफा सानै जों फैनानै जयेन जाफैबाय थादों UPPL नि कर्मिफ्रा दिनै जयेन जाफैबाय थादों जा बेहाय जों क्लियारखा ओंखायनो आं दिनै बे मोनसे खोथाखौ आरो क्लियार बुंनो सानबावदों जे बिथांमोन जयेन जानाय लोगो लोगो जोंहा BTC नि चिफ माने प्रमद बर' बिथाङा फंनैसो खोथा बुंदों जे धनसिरि समस्तियाव दानि BPF नि MCLA फ्रेस मोसाहारि बिथाङा दिनै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों नोंगौ दिनै जोङो रायजोनि खेथ्रआव जों बुंनांगोन जों BPF राजनिति दल हिसाबै दिनै सरकाराव गैया जोंहा खेमथायाव गैया खेमथा गैयिनि थाखाय जोंनो नांगौ बायदि दिनै प्रमद बर' बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन माने समान अधिकारनि खोथा बुंदोंमोन समान डेभेलपनि खोथा बुंदोंमोन सासे जों बे धनसिरि समस्तिनि प्रतिनिधि हिसाबै बे ओनसोलनि जों खामानि मावनो थाखाय गोबां जोङो गभर्नमेन्टआव स्किमनि खोथा जोङो साबमिट खालायदोंमोन नाथाय बिथाङा जोंनो आंल' नङा MCLA साफ्रोम जोंहा दिनै BPF नि दिनै साब्रैसो जों MCLA दङ बे MCLA फोरनो दिनैसिमबो बिथाङा मोनसेबो बे नै 4 बोसोर बारबाय 5 बोसोर आगान होबाय बे MCLA फान्डनि अनगायै थाइसेबो थाखा बिथाङा जोंनो स्किम हराखै बिथाङा बरंस बुंनो नागिरो जे माने BPF नो जों मानो होनो बे खोथाखौ बुंनो नागिरो बिथाङा रिभेन्स लानाय बायदि बाथ्रा बुंनो नागिरो थांनाय 17 बोसोराव गुबुन मोनसे राजनिति दलनिफ्राय अपोजिसन जानानै देरहाना थांनाय बिथांमोनाव सोंबानो जाबाय बिथाङा गियान लाथों सोलोंथों बिथाङा स्किम मोनदोंना मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय दिनै स्किम लानानै बिथाङा गावनि डेभेलपमेन्ट खामानि मावदोंना मावाखै सोंबानो जाबाय दिनै जों नुनो मोनदों बिथाङा गावनो बुंनो नागिरदों जेबो मावनो हायाखै बोरै मावनो हानो बिथाङा दिनै जोंनो मा स्किम होदों रायजो राजा उन्नयननि थाखाय मा मावदों धनसिरि ब्लक समस्तिनि सिङाव बिथाङा नायफैबानो जाबाय बिथाङा बिथांनि सरकारनि दिनाव मोनबेसे खामानि मावदों मा खामानि मावदों मा खामानि मावाखै दिनै जों बुंनो नागिरदों जों धनसिरि समस्तियाव बेसेबां डेभेलप जादों बिथाङा नायफैबानो जाबाय दिनै जों सरकार गैयाब्लाबो जों बबेनिफ्राय स्किम लाबोना मावदों जोंहा दिनै माजबाद समस्तिनि MLA सरन बर' बिथांनि दैदेननायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों लाबोना गोबां धरननि स्किम मावनो हादों नायफैबानो जाबाय बिथाङा दिनै खुगाजों गिदिर खोथा बुंबा जानाय नङा मानोना दिनै बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन फेलर जेबो मावनो हायाखै 17 बोसोर खोथा बुङै बिथाङा गावनि दायखौ एरायबाय थानो नागिरदों जों नुनो मोनदों बिथाङा मा बाथ्रा होदोंमोन रायजो राजानो मा खोथा होदोंमोन दिनै मोनबेसे मावफुंनो हादों बिथाङा सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा ओंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं सोरबाफोर बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोजावनानै जुदि थाङोब्ला बे कमप्लिटलि बिथांमोना माने भुल जागोन आरो गावनो गोरोन्थि लामायाव आगान सुरदों होननानै फसथायहैगोन ओंखायनो दिनै
दिनै सोरबा थांदों सोरबा फैदों बे राजनितिनि गेजेराव गावनि सिमां गावनि लुगैनाय गावनि हास्थायनायखौ मोनसे खामानि जाफुंहोनो थाखाय बिथांमोना हयथ' इउपिपिएल थांनानै गोबां धरननि बाथ्रा गिदिर गिदिर खोथा बुंहैनो हागौ खिन्थु दिनै दनसै समाजनि रायजो राजाफ्रा क्लियार फैबाय थानाय दिनाव बिपिएफनो भट होगोन आरो जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै बिटिसिआव पुनराय सिटखौ लुगैफिनगोन आरो होफिनखागोन आरो फैखागोन आरो बिथाङा ओंखायनो दिनै उदालगुरि समस्तियाव जोंहा मोनबा दङ जों मोनबायाव जों देरहागोन बेनो खुनु डाउट गैया दिनै नुदों 17 बोसोराव बिपिएफनि दिनाव मा जादों मा जायाखै बेखौ आं बुंनांगौ दरकार गैया रायजो राजाफ्रानो बिसार खालायदों ओंखायनो जोंनाव सानफ्रोमबो जयनिं जायो इउपिपिएलनिफ्राय फैयो आरो गुबुन राजनिति दलनिफ्राय दिनै फैबाय थादों ओंखायनो सासे सानै जोंनाव जयनिं जाबाय थादों जोंहा जयनिं जानायखौ जों वेलकाम खालायदों फैबाय था इउपिपिएलनिफ्राय फैगोन आरो गोबां फैनो दंबावो दिनै बिथांमोना सासे सानै जोंनिफ्राय बिपिएफनिफ्राय कर्मिया थांनो हागौ खिन्थु रायजो राजाखौ बिथांमोना रावबो लांनो हायाखै आरो